माबासो जालायहैदोंमोन नामा? स' रायजो राजा नोंथांमोन गासिबो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' अर्थात कल रेकर्डिंखौ नोंथांमोना निस्सय खोनानो मोनखाबाय नङा होमबा? बे मानि थाखाय बा मानि सोमोन्दै आं नोंथांमोननो मा कल रेकर्डिं लानानै फैदों नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय, संसार नाङै फ्रायानो मिथिजोबखाबाय। मानोना दानि जुगाव ससियेल मिडिया जुग नालाय दसेब्लानो गोसारजोबखायो बार बायदि नङा होमबा? जेरै दा बर्थमान जोंहा नाम्बार 1 सोलिबाय थानाय बर' कमेडियान अनिल एक्टर नङा होमबा? बर'नि सर्ट मुभि बानायो बिथांमोना कमेडियान जोबोर इन्टारेस्टिं नायनो मोजां भिडिअ बानायो। नाथाय दिनै फैयै फैनानै मा खोनानो मोनखो नोंथांमोना खोनाखाबाय नुखाबाय गोबाङानो मिथिखाबाय। दिनै बेल' नङा, जोंहा आदा सुबर्न एक्टर बेखौबो नैबे आदा सुबर्न एक्टरखौबो खोनानो मोन्दों आरो बिथाङानो गिबि खेब होननाय जोङो मिथिनो मोन्दों। दा नंगौना नङा बेसेबांसिम सैथो बेखौ जोंहा जेबो मिथिया एबा जों बुंस'नो हाया जे थारैनो बेसेबांसिम सैथो। बेफोरनि रिजाल्टफ्रा उनाव फारि फारि ओंखारलांबाय थागोन। नोंथांमोना निस्सय खोनानो मोनबाय थागोन ससियेल मिडियानि जुगजों एबा खौरां बिजोंनि गेजेरजों। आरो दाथ' खोनानो मोननाय बायदिब्ला खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला बिथांमोनखौ हिन्जावसानि न'खरनि मानसिफ्रा गसाइगाव थानायाव केस रेजिस्ट्रेसन खालामबाय होननानै खोनादों। आरो बेजों लोगोसे पुलिसनि गोख्रों नाजानायाव दिलीप नार्जारिखौ हमनो हाबाय अर्थात एरेस्ट खालामनो हाबाय होननानै बुंदों। दासिमहालागै आरो 3 सुबुंखौ नागिरगासिनो दंबावो होननाय खोनानो मोन्दों। दायो बेजों लोगोसे हिन्जावसाखौ मेडिकेलसिम लांबाय ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय अर्थात चेकआप खालामनो थाखाय। दा बिनि रिजाल्टआ मा जायो नोंथांमोना उनाव खोनानो मोनगोन। ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना फेसबुक इउटुब बायदिसिना गोबां नुगासिनो दङ, मिथिगासिनो दङ नङा होमबा? दा बेजों लोगोसे नैबे 3खौ नाय नोंथांमोना, नैबे 3 बिथांमोनहाबो गोबां कमेडियान खालामबोबाय। बे कमेडियान खालामबोनायनि गेजेरजों दिनै बिथांमोननि रेकर्डआ गाज्रि जानो थांगासिनो दङ। थारैनो बिथांमोना मा गोरोन्थि मावमारखो आरो माब्रैहाय मावफ्लांखो नोंथांमोना साननानै मोनदोंना? जि समनिफ्राय बिथांमोना गोबां इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय, रायजो राजाखौ मिनिहोबोबाय, सोरनिबा दुखुनि समाव मालाबा मिनिखांहोनो हादों, सोरनिबा खैफोद आफोदनि समाव बिथांमोननि भिडिअ'आनो माने माखासे गोसोखां होबोदोंमोन। दिनै बिथांमोनहा गाज्रि लामायाव एबा गाज्रि रेकर्डआव बरनाम गोग्लैबाय। बेजों लोगोसे दिलीप नार्जारिखौथ' अलरेडि पुलिसा हमबाय, दायो आरो बिथांमोनखौ हमनो नागिरगासिनो दं। दा अनिल कमेडियान बिथांखौ गोबां बायदिसिना खोनानो मोन्दों आरो सिगाङाव होनाय कल रेकर्डिंनि इन्ट्र'आ नोंथांमोना जाहाथे दिनैनि कल रेकर्डिंखौ फुल खोनासंजोबा निस्सय बुजि मोनगोन थारैनो बे रेकर्डिंआ अनिल कमेडियाननि नंगौना नङा आरो मा सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर। आरो बेफोरबायदिया माबोरैहाय जानो मोनखो जोंनि बर' समाजाव बार बेबो दिनै सासे सानैल' नङा, बार जाफ्लेगासिनो दङ, बार जागासिनो दङ, बारे बिसार मिथिं दावथिं जागासिनो दङ। बेफोरनि थाखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारगासिनो दङ। बार जोङो सोरांबानो अखानायबानो बेफोरबायदि खौरांखौ नुनो मोनो। दा नोंथांमोना नायनानै लादो एबा खोनासंनानै लादो, मा सानो सोर कमेन्ट सेक्सनाव निस्सय कमेन्ट हरनो दाबाव। आरो लोगोसे भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनो माब्लाबाबो दाबाव। मिनुगुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया? बाजिमोन माजों फैया? माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। नंगौना नङाथाय? नङा जाबाय। बहाबासो जालायहैदोंमोन नामा? ए नङालाय गोदाव सोरावनो। हा? गोदाव सोरावनो थायो नङा। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ। आंलाय मा मिथिगौ। मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो, नङाबा एसेमेसल गेलेलाबायो। गाव नुहुरा गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो। जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो। जोबथ'वाखैलै। फिथाइया थिगैनो दंखायोना? गोजौना मोनबाय। खाथ्रा दं मोजाङै? खाथ्रा दंखायो मोजाङै?
माबायाव दंना एसे एसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं एसे जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे